मोन सानै हमजाबाय दाने बेबो खावसे हमदों ओमफ्राय आंबो खावसे हमदों बुस्थुखौ मोनबाय आरोखि हास्थायै हास्थायै नोंखौ मोनबाय आं जानानै उदैसो दुलदां जानोसै दायो आङो बेबायदिनो जोंना ब्रादार देरहासार इस्लारि बिथांनि न'आव दंफैयो आरोना दा बिथाङा एसे खारखोमानानै थादों गोमानानै आं ओरैबायदि चेलेन्ज खालामदोंमोन आरोखि ना दाख्लै माने जोंना मेदामखौ सोलायलायनायनि आरोखि दाना आङो सोलायनो होननानै लानानै फैबाय गावगा गोमानासो थाबाय आरोखि दाने बिदि जायोलै मानसिया नै जोंना मेदामा बेनो दा बिथांखौहाय देरहासार इस्लारि ब्रादारनाव लाबोबायमोन दाने ओमफ्राय गावसो गोमानानै थाबाय ओमफ्राय नै देरहासार इस्लारि ब्रादारनि मेदामा नैबे दा सोलायनो होननायखाय आं लांनो फैबाय दाने गैया आरोखि गावगा दा बुहुद प्रब्लेम जाबायना दाने मा खालामनांगौ जाखो आङो दाने आं बेखौ लानानै थांफिननांगौ ना बेखौ लानानै थांनांगौ जाखो बेबो हारसिं गालांजाया जाबाय गावबो गैया दा गाव गैयाला आंबो बोरै गालाङाय ओमफ्राय दा नैखौबो आं लानानै थांजाया जाबाय दा गावनो चेलेन्ज खालामब्रना लानानैहाय गोमानानै थाबाय आरोखि बिदि जायो मानसिया दलिलाव सहि होनो ओंखारदोंमोन आङो ओमफ्राय दा गावनो होनबाय दलिलाव सहि नांलाया जबानाल' थिग था होननानै दाने आङो जबान बायदि फैबाय दाने गावसो गोमानानै थाबाय मा खालामनांगौ जाखो दे सेसखासै दा एसे आवगोलसो फन खालामदोंमोन आं थारमाने गावगा 27 थारिख डिसेम्बरावसो सफैयोनो नों लानानै थाङायला लानानै थांग्रोदो होनबाय ओमफ्राय दा आंथ' लानानै थांनो हागौ थिग र' ओमफ्राय नैबे आं बेखौ मै गालांगौ जाखो आङो मेदामखौ थाब फैनांगौ नामा जेनेबा बुंहरखाद' ओमफ्राय बर' दिनावबो बायदिसिना बायना होनांगौखौ आंखौसो बायना होनो थिनहरबाय नै दाना दा आं एसे माबाफोरखौ दिन्थिनो आरोना न'फ्राथ' बुहुद मोजाङानो माने बिथाङा लुगोन टारगेट दं माने लुबायथाय लुगोन ओरैबायदि दाहलायखागोनसो होन्दों बिथाङा आंनि मोखाङावहाय 7 दाहलाय होगोननो माने थिङाबोथ' एसे चेन्ज खालामबाय थानांगौ गोनां जायो नालाय दा बिथाङा होनखादों आरोखि दाहलायगोन आरोखि दा नै नाया ओरैबायदि सिमेन्ट दाहलायनानैहाय सिथ्लायावनो एटाच दोन्दों बिथाङा नै बुहुद ना दं आरोखि बेयावहाय नै फिसा फिसा आरोखि देरगासिनो दङ ओरैनो माथामजों मानैजों फवासे जानाय खिनिया दंसै आरोखि नाया हनै बे गोसोम गोसोमा नै खारदों हानजा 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 खारदों आरोना बे न'आ एटाचखा नै गोसो जायोब्ला नैबे बारेन्दानिफ्रायनो नाहरनानैहाय फ्राय खालामनो हागोन आरोखि थालिर बिलाइ जायै नै मा ना दोनदोंथाय बेसेबां जाखो नाया दोननानै मास मोनब्रैसोल' जादों दा दा जाजेनाखौ दा जायाखै नोगोआवनो सासे औ जानो नाङा न'आव फिसिनायखौ सेन बे ग्रिम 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 गय बागान इयो बुहुद गिदिर बिथांमोना ओरैबायदि गुवार सिं सिं खमला बागान होजोबदों आरो नै बेखौहाय देगोन आरोखि बर' दिनावहाय जाफैनो हागोन ओमफ्राय हिन्जावाखौनो आं लानानै थांग्रोला उसुबिदा जानोसै दा दे हमफानायसै आङो दा गावथ' गोमाखाबाय नालाय खमला हमखांग्रोनि र'लै एबाव बारदेर थांगोन दे बादगासिनो बारनांगौ माबा जाखो बल पेपारा दं आरो आङो दे थाइनै थाइथामल' हरलै थाइनै थाइथामल' नांगोन र' बेखौ हमखांनो हालासो मोनलांला नोंखौ गैया मोनलाङाखिसै सेस रायजोबो हमखांनो हायाखिसै थारमाने बेखौ हमखांनो हालांबाथाय मोनलांबायमोन आरोखि दा निउट्रेलाव थाथ'बाय गाव फैलासो जासिगोन गावबायनानै हमखांनो हायाखिसै आं बोरैबा आखाइया खुरियासो सानै हमजाबाय दाने बेबो खावसे हमदों ओमफ्राय आंबो खावसे हमदों बुस्थुखौ मोनबाय आरोखि नेक्स्ट टाइमाव टेनसन गैया दा जाबाय आरो नै मोनदोंखौ अबे रोङा जायो खर'आ गोलैबाय थाइसे मोनथिबाय गेजेर माथो इदि सेमब्राब्रा नै गिथाव गिसि आं रोंलायलाङालै नायनि र' खाथियाव ए गोमानसो नै
सोलारोबा हास्थायै हास्थायै नोंखौ मोनबाय आं जानानै उदैसो दुलदां जानोसै आं जानोसैलै अयथासार आयौ एफा गोदै हाब भुटानानो हाया अयथासार गोदै ओमफ्राय गावलाय जायोना जाया औ जाया थाइसेल' हाननानै जाबावो गाव जानायनिल' गावनि बाहाल'